माने बुरन्जि आरो अखम बुरन्जि एसाम हिस्ट्रि बे गांनै बिजाबाव कलेजावबो दंमोन बेबायदि जोङो मिथिना मोन्दोंमोन आरो भारत उदांस्रिनि माने जाहोनखौ दा बिदिनो उदांस्रि मोननांगौ जायोबा जायखिजाया सुबुङा मोनथाय मोननांगौ जायोबा जोंहा गेलेनाय गथ'फोरा स्वाधीनता मोननायाव उदांस्रि मोननायाव ओरैबायदि जुजिनांगौ जाहैदोंमोन बे जुजिनायनि हाबाफारियाव गोबां सुबुङानो रुंसारि जालांनांदों बेफोरबायदिनो आगोमानि रुंसारि जालांदोंमोन बेनिखायनो जोंनि आसामाव गणप्रजा मिथिगौ नालाय बे अमृत उत्सबखौ खालामनाय जादों जायखिजाया गंसे फरायसालिया 25 बोसोर एबा 50 बोसोर जायोबा जों माबा मोनसे उत्सबनि फालियो सनालि जयन्ती रुपालि जयन्ती बे मेथाइखौ मोनसेल' सुराव खननो मोनगोन नेशनेल एन्थेमखौ गुबुन गुबुन सुराव खननो मोननाय नङा आरो नेशनेल एन्थेमनि रावा